बाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो दे लोगोफोर। दिनै जोंहा अरुनदयनि फैसाखौ दहाय 10:30 जानाय लोगो लोगोनो अरुनदयनि फैसाखौ सोना हरबाय दे लोगोफोर। गोबांनियावनो बे अरुनदयनि 3.0 नि जे राङारि अनसुंथाइ लोगोफोर बियो माने हाबफैबाय आरो लोगोफोर। नाथाय गोबांनियावनो हाबाखैबो आरो गोबाङानो मोनाबो जानो हागौ दे लोगोफोर। आं सिगाङावनो फोरमायखादोंमोन नोंथांमोना मानि थाखाय मोना जानो हागौ आरो जाय बिथांमोननिया दासिमबो हाबथ'वाखै दे लोगोफोर मानि सोगासिनो दं आरो लोगोफोर। गासिनाबो खेबसेयैनो ज' हाबजोबा आरो सोरनियाबा मा जानानै दंनो बेंकआ मा जानानै दंनो KYC होनो गोनां जानानै दङ। बिनि थाखायनो बिथांमोननि एकाउन्टआव फैसाया दा हाबफैयाखै आरो लोगोफोर। आरो लोगोसे सोरनाबा DBDजों लिंक गैया, बिनि थाखायबो माने गोबांनियानो मा जानानै दंनो बेयो बे फैसाया पेन्डिं जानानै दं आरो लोगोफोर। बेवहाय गोबां आइजोफोरानो बे फैसाखौ मोननो हायाखै दे लोगोफोर। आरो बेनि गेजेराव नोंथांमोननो जे आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जाय बिथांमोना हाबगोन दे बिथांमोननो गांसे लेटार राननानै हरदों लोगोफोर। बे लेटारखौ लानानै नोंथांमोना दिनै जेराव मिटिं जायो, जोंनि एरियायावबो बेयाव मिटिं सोलिबाय दङ। दा बे मिटिङाव नोंथांमोना बे लेटारखौ लानानै थांनो नांगौ आरो लोगोफोर। नाथाय नोंथांमोननियाव बे लेटारा सफैनाय लोगो लोगोनो बे लेटारखौ होनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनगोन बेबो नंजोबा लोगोफोर। बेनि गेजेरावनो जाय बिथांमोननिया बा जाय महिला आइजोफोरनिया बेवहाय पर्टेलाव हाबखाबाय दे, बेयो अरुनदय 3.0 नि पर्टेलाव हाबखाबाय, बिथांमोनानो बे अरुनदयनि बे फैसाखौ माने मोननो हाखागोन आरो लोगोफोर। आरो गोबाङानो एप्लाइ खालामनानैल' दोनदों, नाथाय गोबांनि डकुमेन्टसखौ बे पर्टेलाव आपडेट खालामिया बेनि फैसाखौ मोननो हानाय नङा लोगोफोर। नोंथांमोना जुदि पर्टेलाव हाबदोंब्लासो बिनि फैसाखौ मोननो हागोन दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। जुदि नोंथांमोना पर्टेलाव हाबाखैबा नोंथांमोना बेनि फैसाखौ मोननो हानाय नङा एप्लाइ खालामबाबो लोगोफोर। दा नोंथांमोना बे अरुनदयनि फैसाखौ बोरै चेक खालामो आं नोंथांमोननो दिन्थिहरनोसै लोगोफोर। नोंथांमोना फारि फारि जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर। दिनै नोंथांमोना गाव गावनि मबाइल फननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो। बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनानै हो। मा सार्च खालामनांगोन? नै बेवहाय नोंथांमोना PFMS बेखौ नोंथांमोना सार्च खालामनानै होदो लोगोफोरनि सिगांनि जि लिंक, बे लिंकआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै हो। नोंथांमोननि जायखिजाया ब्राउजारखौ अपेन खालामनानै नोंथांमोना बेखौ सार्च खालामबानो जाबाय आरो लोगोफोर। आं बेवहाय बे PFMS खौ सार्च खालामबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबे गोजौआव थानाय लिंकआ बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो आरो क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेस अपेन जासिगोन दानिया लोगोफोर। नोंथांमोना दानिया बेंकआव थाङालासिनो बेखिनि खामानिखौ नोंथांमोना न'आवनो थानानै चेक खालामनानै लानो हागोन आरो अरुनदयनि फैसाखौ। दा अरुनदयनि फैसाया हाबबाय दे लोगोफोर। दा नोंथांमोना बेखौ चेक खालामनो थाखाय नैबे गोजौ खैजा 3 डट दंना लोगोफोर, नैबे 3 डटआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव लोगोफोर नोंथांमोनाव बेफोरबायदि आगसि साइडखै नोंथांमोनाव गोबां इन्टारफेस बेयाव श' जागोन दे लोगोफोर। नै बेवहाय गोबां बेयाव इन्टारफेस दंबावो आरो लोगोफोर। नै बेवहाय दानिया नोंथांमोना बेवहाय मा खालामनांगोन? नै बेवहाय पेमेन्ट स्टेटास लिरनाय दंना लोगोफोर, नोंथांमोना बे पेमेन्ट स्टेटासाव खनसे क्लिक खालामनांगोन आरो आं बेवहाय क्लिक खालामसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नै बेवहाय नाउ इउआर पेमेन्ट लिरनाय दंना लोगोफोर, नोंथांमोना गोमो सिनजों बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव लोगोफोर नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जासिगोन आरो दानिया। बेवहाय नोंथांमोना मा खालामनानै ला, गाव गावनि बेंक एकाउन्टखौ नै बेवहाय सेलेक्ट खालामनानै ला। नोंथांनि बेंकआ बबेयाव दङ? स्टेट बेंक बा स्टेट बेंक आरो ग्रामिन भिकास बा ग्रामिन भिकास, लोगोसे नोंथांमोना इउक' इउनियन जेरावखि दं बेवहाय नोंथाङा टाइप खालामना हो। टाइप खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि बेंकनि नामा बेवहाय श' जागोन आरो लोगोफोर। बेनि उनाव नोंथाङा बेखौ क्लिक खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। बेनि उनाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ नै फार्स्ट अपसनाव होदो। सेकेन्ड अपसनावबो नोंथांमोना बेखौनो आरो कनफार्म एकाउन्ट हिसाबै नोंथाङा नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ होफिनबानो जाबाय लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना नै बेवहाय केपचार कड नुदोंना, बे केपचार क'डखौ नोंथांमोना नै गाहायनि बक्सआव थुनानै होदो। बेनि उनाव नोंथांमोनाव एसामिस थांगोन दे लोगोफोर। बे एसामिस थांनाय लोगो लोगो नोंथांमोनहा बेवहाय नोंथांनि एसामिसखौ बेवहाय OTP खौ नोंथाङा टाइप खालामनानै होबानो जाबाय। लोगो लोगोनो नोंथांनि पेमेन्ट डिटेल्सआ अपेन जागोन आरो लोगोफोर। बेवहाय नोंथाङा अरुनदयनि फैसा हाबदोंना हाबाखै बेखौ चेक खालामनानै लानो हागोन लोगोफोर। बेनि गेजेरावनो आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायहरखाबाय लोगोफोर, आंनाव मानि रावनिबो एकाउन्ट नाम्बार गैयैखाय आं बेवहाय अरुनदयनि हाबनाय जाय बिथांमोननि एकाउन्ट नाम्बार गैयैखाय आं बेवहाय एकाउन्ट नाम्बारखौ होनानै दिन्थियाखिसै लोगोफोर। नोंथांमोना जुदि अरुनदयनि फैसा हाबनो गोनां दंब्ला नोंथांमोना बेफोरबायदि चेक खालामनानै नायनानै लानो हागोन आरो लोगोफोर। दिनै बेखिनिखौ नोंथांमोननो आं फोरमायहरबाय लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव आरो लोगो मोनसिगोनलाय। थेंक इउ, बाय बाय।